Hello, Kristoni onjagra लोगोफोर गिबिसिनथारावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ दिनैनि बे गुसुं ब्लग भिडिअआव नायगिरि बयनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। दायो आङो दंफैयो जोंनि चार्च अफ गड कुसुगांव मिशन सेन्टारावहाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामैनो दङ। बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय। बेनो जाहैबाय जे मोनसे बाथ्राखौ दिनै आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। एपिस'ड 4 बालाबनि 22 सिरि जुदि आं गोरोन्थि जायाब्ला बेवहाय बेबायदि लिरनाय दङ, नोंसोरो राग जोंब्लानो पाप दाखालाम होननानै बुंदों आरोखि। आरो दिना नोंसोरनि राग जोंनायजों दाथांथों होननानै बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै मानो आङो बे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामदों होननानै बुङोब्ला, गोबांथार जोंनि मोजां ख्रिस्टियान बिमाफोर, बिफाफोर, सेंग्राफोर, सिख्लाफोर गासैबो दिनै बे राग जोंनायनि थाखायनो रागजोंनो जों दिनै गोबांथार गावखौ इसोरनियाव नस्थ' खालामनानै दिनै जोङो लायो। नोंथांमोना मिथिगौना मा बियो? बेनो जाहैबाय जेब्ला जोङो राग जोङोना, जोङो गिर्जायाव जोङो थाङा, अब्ला नायदो जोङो इसोरनि सिगाङाव गोरोन्थि मावदोंना मावाखै। जेब्ला जोङो राग जोङो अब्ला जोङो जोङो रावखौबो जोङो खेमा होनो हाया, अननोबो हाया, क्षमा होनोबो हाया। नाथाय बाइबेला बुंदों नोङो नोंनि सुथुरखौ अन आरो खेमा हो। अब्ला नायदो राग जोङोब्ला दिनै जोङो बेबायदि दिनै जायो। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आरो दिनै बेल' नङा, बे रागा दिनै जोंखौ गोबांथार बायदि दिनै जोंखौ खालामहोयो, मावहोयो, मावथावैखौ मावहोयो, बुंथावै बाथ्राखौ बुंहोयो दिनै बे रागा। बेनिखायनो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौनो बुंदों, जों राग जोङैनि सिगां आरोखि ना, जोंखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामदों जों राग जोङैनि सिगां जे नोंसोरो बोराबब्लानो पाप दाखालाम आरो दिना नोंसोरनि बोराबनायजों दाथांथों होननानै बुंदों आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे ब्लगनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोनजों आङो रायलायबाय, शेयार खालामबाय। आरो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमनिसिमबो बेखौनो आङो रिकुवेस्ट खालामदों दे फै, जों ख्रिस्टियान जानायखाय, जिसु ख्रिस्ट'नि बिसास जानायखाय, बेखौ खुलुमग्रा जानायखाय, जेब्ला जोङो राग जोङो अब्ला जेन' जों पाप खालामा। रागाथ' जोंनियाव जों बयनियावबो दंखायो ना मा होनो? जोंनियाव दङ मा गेदेर मा उन्दै, जों साफ्रोमनियाव राग जोंनियाव दङ आरो रागा जोंनियाव फैखागोन। नाथाय बे नङा जे राग जोंब्लानो जोङो पाप खालामनांगौ, बे नङा आरोखि। बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरमायदों आरो फोरोंदों आरो रिकुवेस्ट खालामदों जे नोंथांमोना राग जोंब्लानो पाप दाखालाम होननानै। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो आंनि बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों जे जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होनदों बेखौ गाहामथारैनो बुजिबाय आरो गावखौ राग जोंब्लानो जे पाप खालामनांगौ बेखौ खालामनो मोना बा मोननाय नङा, बा जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव जोंखौ रिकुवेस्ट खालामदों होननानै नायगिरि साफ्रोमखौबो बुजिबाय, मिथिबाय होननानै आङो मिजिंथिहरबाय। हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय। आरो आसा खालामो नोंथांमोनजों उननि समाव बेबायदिनो मोजां बाइबेलनि रावफोरजों लोगो मोनज्लायबाय थागोन होननानै। आरो जोबनायाव बेखौनो रिकुवेस्ट खालामदों, जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो जुदि नोंथाङा आंनि भिडिअआव गोदानब्ला अन्नानै प्लिज आंनि JNO बे इउटुब चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो फेसबुक पेजाव नायदोंबा फल' खालामदो। बेखौनो मिजिंथिहरनानै बा रिकुवेस्ट खालामनानै दिनैनि गुसुं ब्लग भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय। गोजोन्थों, एसेनोसै। नायदो जोंना आमाया मा खामानि मावदों। बेवहाय बानलु बिफां ओमफ्राय बे फान्थाव बिफां दङ, बेखौनो दै लुदों आरोखि ना, बेखौनो दै लुबाय। फांफे दङ आमाय बेयाव, फांफे दङ, 30 दालसो दङ ना।
बेफोरबादिनो आबाद मावदों थ' बानलु बिफाङा बिलाइफ्रानो गासिबो सिरिजोब्बाय आरोना थांगोन ना थांला जाखो आमाय बे सिरिनायफ्रा थाङो आच्छा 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 गोदान जोब ना आच्छा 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 ओरै गोबोरखि हासारबो होनाय नुबाय बेवहाय दं आरोखि ना चारियोफाले बिफां लाइफां गय बिफां मामा मामि बिफां गिर्जा न' हिरि जालाजोब्बाय ओरैनो गासिबो जाग्रा लोंग्रा फिथाइ सामथाइजों बुंफबनाय अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौनो नोंथांमोनजों आङो दिनै शेयार खालामबाय थ' बेबादि बिफांजों बुंफबजोबनाय आरोखि ना गय बिफाङाथ' बिराद दंखायो बिराद गोजौ गोजौ जाजोब्बाय आरोखि ना ओमफ्राय यो मामा खामब्रेंगा फिथाइ सफारि फिथाइ मामा तेजपात बिफां अनेक मामा मामि बिफां दङलै बिराद गोजौ गोजौ जाजोब्बाय आरोखि ना गासिबो नोंथांमोना नायनो हागोन नै बैयो जाहैबाय माने बाप्तिजम मोनसे टेंक बियो टेंकि आरो नै बिराद गुवार ओरैबो प्लेस दंबावो जोंहा गैला गिर्जा न'आथ' बोरायजोब्बाय नै गासिबो माथो होनबावनो थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय दायो थांनोसै